खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ आरो दिनै आंहा एग्जाम गैया ओंखायनो आङो ब्लग बानायदों बे साननैसो बिराद बिजि ओंखायनो आङो ब्लग बानायनो समखौ मोनाखै माखासे ओरै थांलाय ओरै फैलाय एग्जामनि गथ' गथायजोंनो बिजिमोन आरोना ओंखायनो ब्लग बानायनाय जायाखैमोन ओमफ्राय नै सासेया दिनैहाय किं चिलिनि आचार बानायनो नागिरदों आरोना फार्स्ट टाइम बियो बानायफेराखै लाइफआवहाय दिनैहाय बानायनो नागिरदों आरोना ओमफ्राय आं नोंनो मोनसे खोथा बुंनि आचारावहाय मालाबाबो दैखौ इसे गोलैबाबो पानी में चला जाएगा सब मेहनत ओंखायनो दैखौ माने पुरा फोरानथार आरोना आं नोंनो टिप्स होदों आङो नोंनो माबाफोरखौ बे मसालाफोरखौ पुरा अर्डार खालामनानै होबाय आरोना बाट मोनसे जिनिस थाबायना बेहाय थानोबो हागौ जोंनाव हा भिनेगार नांगौ जायो लास्टावहाय भिनेगार होनांगौ भिनेगार होनांगौ आरोना ओमफ्राय आङो दायो माने सबाय बिमा एवगासिनो दङ ओंख्रिया मैयानानो दंखायो जा बुरजानो ओंख्रिया जोंना मैयानिनो दङ आरोना बेखौ आङो बिराद मोजाङैहाय फुदुंखाबाय नै थास'जों अमा बेदर ओमफ्राय इसे दंबावो दोनबावखादों जोङो माने जोंनाव जोगोनार मेल्ला दङ आरोना जोगोनार नै बेहायबो दंबावो दा बे जोगोनारजों जानोसै आरोना जोङो अमा बेदरखौ दा हरावनो जानांगोन दिनैहाय गाबोनहाय एग्जाम दङ जोंना दा एग्जाम जोब्बा फ्रि बेनि उनावहाय साननैसो थानोसै गुवाहाटियावहाय ट्राइ खालामसै बेरायनो बाट मोनथिला आरोना बुंनो हाला बेरायगोन होननानैहाय गथ' गथाय लानानैहाय मानसि गैयाबा बेरायनो बिराद उसुबिदा ओमफ्राय बिसोरथ' मिन्थिखायो ओरैबायदि दुस्थ' बायहेरायाव थांबाथाय गेलेनो मोनबाथाय फैफिननो नागिरा आरोना बे मोनसे बिराद उसुबिदाथार बिसोरखौ लाङोब्ला नै दायो सेस खालामजोब्बाय बिसोरो मा बेफोर आयै सुपारिसो माथो गारजोब्बाय गय बियो गयखौ फोराननानैहाय बिदि बानायो फिसा फिसानो गारबाय मानो गारखो आलौवो दे बिरादनो मैया जों टेस्ट खालामनायदोंना बिराद आलौवो मा गोसो जानानै बानायनो गोसो जाखो नोङो दा बे सिजनाव मोनो नालाय फानलुखौ उनाव जाबाय था लुगैगोन ना मोननाय नङा जा बुरजा लाबोबाय ओमफ्राय ना बेसेबां लायामोन बियो खहाबो हाबिदि बिराद ओंखामथ' खहाबो मोदोमनायजोंनो खहाबो बेसेबां लाखो गासै 60 बेसेबां फैदों बेहाय 250 ग्राम मैया बुधबार बाजारमोन नालाय बेहाय बेनिफ्राय लाबोदों बियो नै माला सफैबाय ओमफ्राय हैनोसै आङो जा गिदिर बेगाव लाबोबाय नै सफैबाय नै नोंना बेथ' जोंनिसो जाहैबाय ओमफ्राय नैबे अर्गेनिक करियान्डार पाउडार कालन्जि बेनिफ्राय फैदों आजवाइन बेनिफ्राय फैदों जिराखौनो किउमिन होनो नै बेखौ बिदि गारनाङा आंहा मैला गारनांगौ गथ'फ्रा दसे उन्दुबाय दसे माने एसे गोबावखौनो उन्दुबाय आरोना दिनै ओमफ्राय दायो आङो बिसोरनो थाखाय मेंग' लेमनो नागिरदों सासेयाव सिखाराखै दाबो रिदिमेड सिखारबाय दा मामि रिदिमेड सिखारबाय मा जादों दालमुग ओमफ्राय आङो मैया मेंग' अर्डार होदोंमोन आरोना नै मोनसेयावनो 55 रुपिस दायो बेखौनो होनोसै ओमफ्राय सासेया नै खामानि मावनानै बिदिनो दोनबाय ओमफ्राय नायनोसै बिनि अ माय गड राजानि बानायनाय बानलु आचार दाथ' जाया ओंखाम जाब्ला जानाय नायनोसै आरोना मोनसे जिनिस जाबायना आंनि आसान गंसे मोनाखै आङो अबेहाय गारखोथाय बिसोरो बेखौबो माने गारलानानै फ्ल'राव गारलानानै दोनदोंमोन बेहायसो मोनबाय आरोना दायो बे गंसेया अबेहाय दङथाय आं मिथिला आरोना दा नायगिरनांसिगोनसो एकदम माने बिसोर आसानखौ मोनबाथाय गेलेबाय थायो आरोना बिरादनो मामि नै उन्दुगासिनो सिखारसिगोन बेबो ओमफ्राय आसाना बुरु मारै जाखो गंसेखौ बेहायनो मोन्दोंमन आङो ओमफ्राय आरो गंसेखौ अबेहाय दोनखोथाय मामि सिखारबाय सना सिखारबाय आयो मामि सना थां नै आंबो सिखारबाय आयो गाबनो थांदों सना ओइ सना आं मेंग' लेमनि दे मेंग' लेमनि आङो हाबाय आं थाइजौखौ फिसा फिसानो थाइजौ जानोसै ना मेंग'
mango मोजां मोनथारो बिसोर mango जानो no mami no no फै बेयाव जिरायनानै जानि फै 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 फैद' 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 दे बेयाव जिराय दे जिराय नैबेहाय जिराय yummy जादो मा बेखौ जालाय जा मादाखौ खिन्थु आं जाग्रोबाय मादा जानाय हुदाया दंखायो आंनाव गोदोनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो दानिया मोनजाबाय टेस्टि नामा मा टेस्टि रिदिमायाबो लाबावबाय बोरै रिदिमा जाबाय नोंना खामानिया ना साफा सुफा खालामहांबाय ओमफ्राय नै बानलु आसारा बेना गोथाव ना एसे दैस्रु बाट थिगानो आरोना दिनै जाहैबाय सेटारडे दिनै जोंहा एग्जाम गैया ओमफ्राय दिनै राजाया थांगोन खामानियावहाय माने बेना शुट दङ बेयावनो आरोना गुवाहाटियावहायनो ओमफ्राय दायो नै फुङावहायनो पुरा बिसिनि मर्निं ब्रेकफास्टखौ पुरा रेडि खालामबाय आङोनो माने बायनानैहाय रेडि खालामनानै होबाय आरोना नै ब्रेड दङ ओमफ्राय नै मेगि गाइखेर बेखौ अर्डार खालामनानै होबाय आरोना ओमफ्राय नै प्लेट माबाया मोनफैयाखै वान टाइम ग्लासआ बेनोथ' फन फैगोन दा आरो ओमफ्राय बिनानावा फैनानै दङ मैया लेंनानै लाबाय दिनैहाय हारसिं जागोन नालाय आङो ओंखायनो आरो बेयो रेडि जाहांबाय ओमफ्राय नैबेहाय पुरा माने शुटनि बुस्थु आरोना बिबारफोर नांगौनो बिबार अर्डार होनानै होबाय मैया ओमफ्राय बे शुटआवहाय नांगौ बेखौ फार्स्टआवहायनो खुलुमनो थाखाय फुजा होनो ओमफ्राय नै धुप खाथि ओमफ्राय बे जाहैबाय आलारि बाथि दङ बेहाय ओमफ्राय बे नै खुन्दुङा ओमफ्राय मा दङ थाव दङ सासेया ओंखारलांबाय ओमफ्राय गथ'फोराबो दायो नै बिमादैजों मा खालामगासिनोथाय आङो बिथिंजाय ओंखाम ओंख्रि संनायावहाय पुरा बेस्थ' आरोना मैयानिबो ओंख्रि दंखायो मैयानि बेदर संनाय एसे दङ बेनि उनावहाय दालि दंखायो आङो जास्ट माने दायो जोगोनार एसे दंमोन ओमफ्राय बेखौनो पटलजोंहाय एसे बाथोन बायदि बानायनोसै आरोना दिनैथ' बिफाया पुरा मोनाबोगोन आरोना बिसोरना बिदिनो शुटिं जायोब्लाथाय मोनाखायो आरोना थाब सफैखाया दायो मोनथिला गथ'फोरा मा खालामबाय थागोनथाय सानफाथोलो आं थाङोब्लाबोथ' सानफाथोलो थानाय जायामोन ना बाट बेना शुटिं बेना खामानि जायोबा सानफाथोलो जाखायो आरोना नायखुमाहैनि र' बिसोर मा खालामगासिनो दङ मा खालामदों मामा गेलेदों बोरो आयु नै गथ' लानो लिंबाय मा खालामगासिनो दङ थैखागोन मादैया बिदिसो जागासिनो रिल्ससो बानायगासिनो मामा डिस्टार्ब खालाम मादैखौ डिस्टार्ब खालाम मादैखौ मा फोरोंगासिनो दङ नोङो आंनि फिसाफोरखौ मादैनि देलायग्राफोरखौ लाखिजोब दे ये दे मोसा ये लाखिजोबदो मादैनि देलायग्राखौ ये माया नाङा आंनि बिबारखौ दे बिदिनो गेलेबाय था दे गाबनोल' नाङा आरोना गाबबानो दिगदार जायो आरोना गाबनोल' नाङा आयै जोंनानो कुकारानो गाज्रि बेजोंनो सोलिगासिनो दङ नै मारै थाङो माने गाबनाय नंला आरो बियो सेस खालामजोब्बाय नै बिमादैनि देलायग्राखौ मामि बोरो आयै हामा मादैनिसो बियो मामुनिसो आंखौ रायगोन दा नै आं बायना होनो हाया नङा बेनो दा मामि बोरो टेस्ट खालामजोब्बाय नै आं रोंलाहाय आं मोनथिला मादैया नोंसोरखौ रायगोन बुगुनगोन जाला सेस आं बायना होनो हाया मादैनो आं बायना होनो हाया मामि दुम नङा बोरो हरलाय बेसेबां दामिनि बियो नायनि हरलाय मादैया बुगुनगोन ना नै सेस हरदो बिदि नङा आं रोंलालै मादैया आंखौ बुगुनगोन दा फैदो देलायजोब्बाय आंना फिसाफोरा जा समायना नुबायना मामा नोंसोरखौ आयै आंनि समायना फिसाया नायनि बोरो
एकदम दुगैखानानै लाबाय दायो जोङो ओंखाम जानोसै बयबो 10थाबो जाबाय ओमफ्राय जाहोखांनानै बिसोरखौ फुरा थुखैनानैहाय फुथुनायनि ट्राइ खालामनोसै आरोना बिसोरो ओरैनो 1थासोआवसो उन्दुयो आरोना दायो जोङो ओंखाम जाहोनानैहाय दसे थुखैनोसै ओमफ्राय थुखैनायानो जारलासिन बिसोरखौ लाबोनो हायाबा मा जानांगौ जाखो आं मिथिला बिसनाखौ आङो माने फुरा अकुपाय खालामनानै दोनदोंमोन आरोना मानो होनबा बिसोरो गाखोलाय ओंखारलाय खालामो ओंखायनो आरो नायनो गोनाङा बांसिन जायो बिसोर गाखोलाय ओंखारलाय खालामबा आरो गोलैयोबो ना बिसनानिफ्राय ओंखायनो आरोना सिखारदो मामि आयै आंना फिसाफोरा बिसनाखौनो मोनाखै नै मामि माम जानोसै मामा दिनै राजानि शुटिंनि नेक्स्ट डे ओमफ्राय बेहायना जोंहाबो माने फिसा रल मोन्दों आरोना गथ'फोरनि थाखाय मोन्दों आरोना गथ'फोरखौ बामनानै लानानै थाबायनांगौ जाहैदों ओमफ्रायो दायो एक्ट्रिस एक्टर बेहाय मेकआप खालामगासिनो दङ बयबो दङ बिसोर मेगिबो जाखांबाय बेयाव दख'ना गाननो ना बिसोरबो देलायबाय र' थांगोन देलाय होनदों ओमफ्राय नै आदा उदुब हेल' ओमफ्राय नैबे एक्टरा बिबेक हेल' ओमफ्राय नै मेकआप आर्टिस्ट हा औ ओमफ्राय बे आदाया प्रडिउसार आदा गोदान चेनेल फैगोन ना दाना औ बयबो नायबानो जाबाय औ देलायनो नोंसोरबो देलाय होनदों Oke kamera वाइसआवबा मोजां जागोन आरो दे hey नाहरद' नै फिसासो नाहरथारा आयो होलुंगना दे थाबायनोबा थाबाय जाला नै बेहाथ' सासेया hey जोबथ'बाय जोंना दासो लोगो जानो नागिरदों नै दासो लोगो जानो नागिरदों मा बेलाय नायलाय जा दुस्थ'खा ओमफ्राय बिसोरो दासो देखायाखै थांलाय हेल' होनदो हेन्डसेक गैलाय थांलाय हेन्डसेक दे दे नङाबा हाइ फाइभ होदो बाय मालाबा लोगो मोनबावलायसिगोन सोर दङ दादा थांदो थांबाय थुदो थांबाय थुदो मनाखौ लाङाखै माथो मनाखौ लांफादो माबाया दङ औ माबा ब्रेड दङमोन ब्रेडा लांफादो जायखिजाया जायोबा दे थांदो मालाय टाटा बिसोर गासिबो थांजोब्बाय जोंनि पार्टआ जोब्बाय आरोना एसे दंमोन बेनोसै आरो ना बे गथ'फोरनि थाखाय दसे सम नुजाबायना जोङो दसे सम नुजाबाय आरोना ओमफ्राय जेब्ला बे मिउजिक भिडिअ रिलिज जागोन आं नोंथांमोननो ब्लगनि गेजेरजोंनो खिन्थाखागोन ओमफ्रायो नै एक्ट्रेस सानैया मिनिबावबाय दासो माने शुट जोबखांनायनि उनावसो एक्ट्रेसफोरजों एसे गोमोन जाहांदोंमोन आरोना माने फुङावनो लानाय जाबायना आरो बिसोरो सिरि मोनदोंल'सोमोन ओमफ्राय बेहायनो माने गोदान मानसि नुबाय माबाय आरो गथ'फ्राथ' दसे सम थाखांनायनि उनावसो एसे फ्रि जायो नालाय ओमफ्राय उनावसो फ्रि जादोंमोन आरोना बाट जेबो नंला जानानै थांबाय आरोना ओमफ्राय आंना गन्थं खान्थै बायदोंमोन आरोना गोजौआवहाय थांनायावनो ओमफ्राय माने बेयो आंना प्रेगनेन्सिनि समावहाय जादोंमोन बेनो माने थालांबाय आरो मालाबा जायो आरोना बिदिनो ओमफ्रायो गन्थंखौ माने ओरै हमथानानैहाय खुगाजों हां लाबाय थानांगौनो आरो होमबाना माने गगायो आरो दा बेखौ एसे रोंबाय रोंनानैहाय माने गगायो आरो दाना गारा हरदो दुस्ट